Thank you very much. I can fully understand if there is no question and you want to leave because... We really enjoyed the movie. Hello everyone, Kurumbai, welcome back to my channel. Like first, this is day 2 Bengaluru. And Friday, this is closing ceremony now Bangalore Film Festival ni. So, bini sigang tini ang tanggan dato ang dong fuyang ni amane college ni friend Sangeeta nai bini nuo beba asam ni naman and fry dajeng tanggan mane ang ni sase colleague manaro abo ang abo ling nai and fry bini no tanggan tanganai bew lunch khalamnani jongo closing ceremony aw tanggan. So, nongthamona dini video ko nalangbai thado and fry be abo tamanai mi ekdom ose bibo baidi arona jeng ex colleague manarona ang ni. So, nongthamonखौ सिनाखि खालामनो हागोन. So, अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थादो. So, लोगोफोर जों पुरा रेडि जाबाय ओमफ्राय इमान माने गोबावनि उनाव लोगो मोननानै मोजांबो मोनबाय थाबाय बिसिनाव किन्तु अहायाखै माने ना बारा टाइम थानो मोनासै माने बेसि टाइम थाइगौ पारा न हेतु কাৰণে বেয়া লাগিছে इवेन्टতে বহুত টাइम गुसि गल बात আকৌ আহিম नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम काम साम লৈ नाहु डाइरेक्ट এনেকে আৰু वीकेन्डत बेनाबो खामानि दंमोन बेबो थांनो हायासै. But anyway, birat mazang munbai. Good bhal lagil. Thank you. We're going to miss you. Me too. Ahi bhi Guwahati? I am. Of course. ठीक है. तो लोगों में से आरो आंगनी next ससे colleague ni no. So नाlang में था दे. First in Sophie by da. Bikini jaga ko है electronic city is what. By da. Langni figasiनो दङ हाबुआ जों गाहायाव नेबाय दङ. लोगोफोर बेनो जाबाय सुदेशना दी माने विशाखापट्टनामाव जेब्ला आं दंमोन she was like my elder sister. आं एकदम माने इमान मिस खालामबाय थायोमोन बिथांखौ. So दा माने बेंगलुरु फैनायाव माने आं बिथांखौ लोगो मोना गारा थांनो हाया आरो माने ना. And I'm so grateful that she made it because it is not easy to travel in Bangalore from one side to the other one. Anything for you. Thank you so much, My pleasure, Sudeshna di. Chalo. सासे माने मासे डगी दङ सिम्भा जों जेब्ला बाजोको दंमोन एकदम बेबीमोन नै सिम्बाया दा एसे देरबाय एसे माने बैसो जाबाय बेना बेसरा ओंखायनो एसे माने मोदोमा बारा थिग नङा अदरवाइज बिराद किउटमोन एकदम बेबीनिफ्राय मोनदोंमोन जे बे सैमाया जेब्ला एकदम फिसामोन जों बायजोको फर्स्ट थानायाव होनबानो बेखौ मोनदोंमोन दिनै लोगो मोननानै मोजां मोनबाय. लोगोफोर नै आं रेडि जाबाय दिनैबो दख'नाखौनो गानबाय ओमफ्राय नै आंनि कलिग सुदेशना दी बिनि फिसाजो. Say hi to my subscribers. Hello. She is Riya. Which class are you studying right now? I'm in Samsid Level ZS at it is nearby only. Okay. And You're in class 5, right? class 4. Oh, 4, okay. After my annual exams, which are around the corner on 20th. Okay. After the summer vacation, I'll be in grade 5. Okay, so wish you all the best. Thank you. Look, man, cute na we go to us. Brad, untau. Because I'm khali mane photos and video bana ragal ni fry. Tini sunu bai. I'm telling that I just saw your pictures from your childhood. So this is the first time I'm meeting you, right? Yeah, that's what I'm saying in my language. No, it's Bodo language. Oh. Okay. Chalo. So look for the abwa mama bhi songdang. Birat tasty songa. So देखो जाना नहीं दा पटापट थांग से and Friday ni ami ang Facebook au mane होखादोंमोन comment माने जाय जाय दङ बेंगलुरु दा जोंखौ जुदि लोगो मोननो माने टाइम मोनोबा फैनो होदोंमोन आङो लोगो मोनबा मोजां मोनगोन. So सानैसै दङ फंबायमोन बिनानावमोन फैगोन होनदों. So थाब थांसै बिथांमोनखौ लोगो मोननो. तो दिनै तामाने ओरियेन्ट मलाव जोङो 3:30 आव मोनसे माने फिल्म दङ माराठी फिल्म स्क्रिनिं बेखौ नायनो माने गोसो दं आरो. So मोहन आगासे होननाय जे सासे बलिउडनि एक्टर दङ बिथांनिनो मुभिया. So मिया बिथांखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय ओमफ्राय बिथाङानो माने जोंखौ इनभाइट खालामदों आरो ना नायनो थाखाय. So थांनायदों ओमफ्राय so बेनि सिगां बिनानावमोन फंबायमोन जाय फैगोन बिथांमोनखौ लोगो हमनो ट्राइ खालामगोन. So नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो. ओमफ्राय ओंखामखौ जानानै जों पटापट थांसै. लोगोफोर नै पुरा रेडि जाबाय ओमफ्राय थांसै दा ओरियेन्ट मलसिम आरोबाव ओमफ्राय नायनोसै सोर सोर फैयो लोगो हमनो.
रायजोफोर जोंना स्क्रिनिंआ मैया जालांबाय अडियेन्सनिथ' माने अडियेन्सफोरा बिरादानो मोजां मोनदों बेनि लकेल अडियेन्सफोराबो समाबो खमथारमोन बेनिखायनो मोजाङैनो एक्चुअली मा होनो जों बुंनाय जायासै मा टाइमाव स्क्रिनिं जागोन मा टाइमाव जायानो जादों अडियेन्सनि अननाय मोननानै बिराद मोजां मोनदों आं आरो मैया हराव महन आगासे जों बलिउडनि आर्टिस्टखौबो लोगो मोननानै अनेक रायज्लायनानै अनेक एक्सपिरियेन्स मोनबाय जायानो जाथों दिनै क्लोजिं सेरिमनि दं क्लोजिं सेरिमनियाव दा थांनो ओंखारबाय गोजोन्थों लोगोफोर अलरेडि 3:30 जासिगोन दा ओमफ्राय थारमाने जों मोनसे स्क्रिनिंनि थाखाय माने स्क्रिनिं जासिगोन मोनसे माराठी मुभि बेखौ नायनो फैदों ओमफ्राय रावखौबो दासिम लोगो मोनथ'वाखै स' जों फिल्मखौनो नायग्रोनोसै ओमफ्राय फंबायमोना जुदि फैदोंबाबो उनावसो लोगो मोनसिगोन स' दा जों हाबनोसै हल सिङाव लोगोफोर मुभिखौ नायखांबाय जा मोजां मोनबाय जोब्बाय ओमफ्राय दा थारमाने बे मुभिनि एक्टर जे महन आगासे बिथांखौ फंनैसो ओरैनो बुंनो होबाय स' खोनासंनि बिथाङा मा होनो Thank you very much. I can fully understand if there is no question and you want to leave because it's a festival, there are other films and sometimes you see films where you don't want to ask questions immediately because the films have to sink and I think this is one of those films. लोगोफोर जोङो सारनि मुभिखौ नायबाय बिराद मोजां मोनबाय मुभिखौ नायनानै बिथाङा सारनि माने मुभिखौ नायनानै बिराद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय बिथांखौ पार्सनेलि लोगो मोननानैबो बिराद गोजोनबाय थेंक इउ स' माच सार वी रियलि एन्जयड द मुभि थ' लोगोफोर दा आं माने जोंखौ लोगो हमनो सासे आलासि फैदों बिबनाङानो जायो दाखालिसो जों बेंगलाव थांदोंमोन बिथांमोननि न'आवनो थांदोंमोन ओमफ्राय बे थारमाने बेंगलराव जब मावो नालाय स' दाखालि लोगो मोनासै स' जोंखौ दिनै लोगो हमनो फैदों मिस्टारा अलरेडि थांबाय लोगो हमनो बिसोर रेस्टुरेन्टआव दङ स' थांसै दा लोगो हमसै नोंथांमोननो देखायनोसै थ' बेनो जाबाय आंनि बिबनाङा बिथांनि नामा जाबाय प्रकाश मण्डल बेंगलनि जों जे थांदोंमोन बिथांमोननि न'आवनो थांदोंमोन स' दा जिहेतु फैदों लोगो हमनो मोनसे माने सेल्फि लानोसै एज ए मेम'रि थालांथों होननानै जों मोजां जायगा मोनसे लानानै फट' खेबनोसै थ' बेनो जों खेबनाय सेल्फिया लोगोफोर जों मुभिखौ नायखांबाय दा जों थांसै क्लोजिं सेरिमनिसिम क्लोजिं सेरिमनिया आरो बेलेग गुबुन मोनसे जायगायाव स' थांबाय थानोसै नायनोसै दिनै मा नुनो मोनो बेयावबा भिडिअ लानो मोनगोन ना मोना मिन्थिया अब्लाबो ट्राइ खालामगोन आं देखायलांनो लोगोफोर जों थारमाने दा टाटा अडिट'रियाम होननाय मोनसे गुबुन जायगायाव थांगासिनो दं जेराव बे सेरिमनिया जागोन ओमफ्राय रावखौबोथ' लोगो मोनासै सफैबाय जोङो दा बे जायगायाव ओमफ्राय सोरबा फैदोंबाबो निमाहा बिबाय जों माने लोगो मोननो हादिया एसे बिजिमोन नालाय मुभिखौ नायबाय थाबाय स' मिन्थियासै ओमफ्राय नेक्स्ट टाइम फैबा आरो खबर हरगोन होनबा लोगो मोननो हागोन देग्लाय जों बुहुत सर्ट पिरियडआव फैबाय नालाय आगोलनिफ्राय खोन्थानाय जायासै बाट नेक्स्ट टाइम फैबा आगोलावनो खोन्थाखागोन स' बिदिबा लोगो मोननो हागोन थ' लोगोफोर जों सफैबाय JN टाटा अडिट'रियाम ओमफ्राय बेयावनो जागोन दिनैनि प्रग्रामा ओमफ्राय बारा गिदिर नुवाखै आं बे अडिट'रियामखौ जेरै इन्डियान पेन'रामानि सिलेक्सन जादोंमोन इफिआव जे प्रग्राम जादोंमोन बेनि अडिट'रियामा जोबोद गिदिरमोन बेनि कम्पेरिजनाव दिनैनि प्रग्रामा बारा गिदिर जानाय नङा ओमफ्राय लोगोफोर सेरिमनिनि आं फांसनखौ नोंथांमोननो देखायनो हानाय नंला मानोना स्ट्रिक्ट इन्सट्राक्सन होबाय जोंखौ मबाइलफोरखौ सुइच अफ खालामनो थाखाय जेबो जाहाथे रेकर्ड खालामा स' बेनिखायनो निमाहा बिबाय बिदिनोमोन अडिट'रियामा बारा गिदिर नङा फिसा अडिट'रियामनो जादोंमोन प्रग्रामा थ' लोगोफोर दा जों थांसै जों थारमाने गाबोन फुङावनो जोंना फ्लाइट स' जों थारमाने डिनाराव थांला बेनिफ्राय होदोंमोन
आं बे आब'नि न'आव थांगोन मानोना दहाय सानाव सासेया ओंखामखौ जायासै दौरा दौरिखाय दा जायाबा गाज्रि मोनगोन बिथाङा संना दोनदों स' जों दा आब'नि न'आवनो थांसै थांनानै गाबोन फुङावनो सिखारनांगोन नालाय ओंखाय डिनार जाबाथाय मियाबो बिराद हर जादों स' दिनै लेट खालामला थांसै बेनिफ्राय लोगोफोर जों मोनफैबाय सफैबाय नै रियाया जोंखौ सिंनिफ्राय लाबोबाय माने बहुत गिदिर एपार्टमेन्ट कनफिउजन जायो एन्ट्रि एक्सिट बहुतटा दङ माने थ' बे नेना दंमोन जोंखौ सिङाव दा जों थांसै लोगोफोर जों क्लोजिं सेरेमनिफ्राय सफैबाय बे प्रग्रामाव फैनानै बिराद मोजाङानो मोनदों मानोना बिराद अनेक मानसिखौनो लोगो मोननानै अनेक खोथा रायलायबाय आरो एक्सपिरियेन्सबो जाबाय जोंना दा थांनाय समा जाहैबाय गाबोन फुङाव जों गाबोन फुङाव थांसिगोन बेनिफ्राय क्या खेल रहे हो चेस वाह अच्छा है तो लोगोफोर फ्रेश जाबाय ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय ब्लग बानायनाय जायासै आब'जों रायलायबाय थाबाय नालाय ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय स' जुदि मोजां मोनदोंबा माने भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो आरो लोगोसे आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामथाराखैबा अन्नानै खालामदो लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय